आंनि फिसायखौ बेराम फाहामथाय होनो आंहा जेबो राहा गैला। सनानि आसान, खेरा, हा, बारि, धोन सम्पति, गारि मटर गासैखौबो फानजोबनानै गोबाव बोसोर चेन्नाइ एप'ल हस्पिटालाव फाहामथाय होबाय। आं राहा गोथे जाबाय। फाननानै फाहामथाय होनो थाखाय जेबो गैला। दुखुजों गाबदों नखर संसार जाफुनाय सासे बर' आइजोआ। गावनि अनजालु फिसायखौ फाहामथाय होनानै बासायनो थाखाय गाबै गाबै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो रायजो राजानिसिम हेफाजाब खावलायहरदों दुखुथिया बर' आइजोआ। उदालगुरि जिल्ला बिटिसिनि 36 नं हरिसिंगा बियाबनि सिङाव थानाय बैथनिया गामिनि मुस्रिमा राधा औवारिनि फिसाय मुस्रि राहुल बसुमतारिया थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो केन्सार बेरामजों गोग्लैनानै चेन्नाइ एप'ल हस्पिटालाव फाहामथाय लाबोगासिनो दं। दंनायमानि सना रुपा, गारि मटर, हा बारि मोसौ गासैखौबो फानजोबनानै नारा नाथा फिसायखौ फाहामथाय होबोदोंमोन। दायो जेबो राहा गैला, मानसिल' थारसै होननानै दुखुजों गाबै गाबै बिटिसि सरकारनि सुबुं अनसायगिरि चिफ हाग्रामा महिलारि आरो सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय हेफाजाब नागिरदों। आंनि फिसायखौ रैखा खालामनो थाखाय जायहा जि हायो हेफाजाब खालामनो थाखाय आखाइ खबजनानै आरज गाबहरदों आंगो बिसि राधा औवारिया। नैबे स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव मदद हरनो हागोन आरो जानबुं नङाव बांसिनै मिथिनो थाखाय सुलाद लाहरनो हागोन। आंनि फिसाया गोबाव समनिफ्रायनो 2021 निफ्रायनो गेस्ट्रिक आलसार जानानै बेमाराव भुगिनानै दङ। फार्स्टआव अपारेशनबो जाबाय, बिनि उनावबो दासिमबो मोजां क्लियार हामाखै बियो। फार्स्टआव अपारेशन जानायाव गोबां लाख लाख थाखा रां थांबाय। अपारेशन जाजेननायावनो 22 लाख थांदों। ओमफ्राय दिनैसिम बिदि ट्रिटमेन्ट लायै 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 गोबां फैसा थाखा थांजोब्बाय। गारि मटर सब सना रुपा हा गासैबो थांजोब्बाय। दायो बेखौ फाहामथाय होनो न'खर जेबो राहा लामायानो गैला। रायजोफोरनियाव एसे अनसुंथाइ मोनगोन साननानै आङो बे मिडियानि गेजेरजों आङो फोरमायहरनो सानदों आरो बिटिसि गभर्नमेन्टखौबो आङो खावलायनो सानदों जाहाथे आंनि फिसायखौ आङो ट्रिटमेन्टआव लांनो हायो। दायो मास मोनसेनिबो सम गैला, बियो मोजां ट्रिटमेन्टआव लांनो हायाबा बियो डक्टरा माने थानाय नंला होनदों। बबे हस्पिटालाव? चेन्नाइ एप'ल हस्पिटाल आरो हायद्राबाद एप'ल हस्पिटालाव। बिनि उदैया अपारेशन जाखांनानैबो फारसेथिं पेकेटसो लायो। बे पेकेटआ माने सानसेयावनो दैलि चेन्ज खालामबाय थानांगौ। बे पेकेट खिग्रा पेकेट लाग्राया मोनसेयावनो 1000 लायो। बेफोर खरसखौबो एकदम माने दायो दिहुननो हाला बायदि जाबाय आरो बेथ' बे दायो बेहा गोदोनायावबो स्टिम सोनानै दोनदों। बेखौ माने 3 मान्थ्सआवनो चेन्ज खालामबाय थानांगौ जायो। बेखौ चेन्ज खालामाबाथाय बियो थानाय नंला आरो। दासिम बेसे गोबाव जाखो? दासिम 2021 निफ्राय दायो 2026 जाबाय। बिसिमहालागै दायो बियो माने क्लियार मोजां जायाखै आरो। नोंथाङा बिटिसि सरकार आरो रायजो राजाखौ मा खावलायहरगोन? आं बिटिसि सरकार हाग्रामा सारनिफ्राय आङो अनसुंथाइ लुबैदों बेखौ ट्रिटमेन्टआव लांनो थाखाय। हायोब्ला रायजो राजायाबो एसे अनसुंथाइ हरदो। न'खरनिफ्रायथ' गोबां नायबोबाय, गोबां लाख लाख थांबाय, माने जेबो थाइसेबो सम्पति गैखाला। बिजनेस गासैबो धंस जाजोब्बाय बे बेमारनि थाखायनो। हाग्रामा सारखौ अननानै आंनिसिम हेफाजाब होगोन होननानै आङो खावलायनाय थाबाय। गारि मटर सब सना रुपा हा गासैबो थांजोब्बाय। दायो बेखौ फाहामथाय होनो न'खर जेबो राहा लामायानो गैला। रायजोफोरनियाव एसे अनसुंथाइ मोनगोन साननानै आङो बे मिडियानि गेजेरजों आङो फोरमायहरनो सानदों आरो बिटिसि गभर्नमेन्टखौबो आङो खावलायनो सानदों जाहाथे आंनि फिसायखौ आङो ट्रिटमेन्टआव लांनो हायो। दायो मास मोनसेनिबो सम गैला, बियो मोजां ट्रिटमेन्टआव लांनो हायाबा बियो डक्टरा माने थानाय नंला होनदों। बबे हस्पिटालाव? चेन्नाइ एप'ल हस्पिटाल आरो हायद्राबाद एप'ल हस्पिटालाव। बिनि उदैया अपारेशन जाखांनानैबो फारसेथिं पेकेटसो लायो। बे पेकेटआ माने सानसेयावनो दैलि चेन्ज खालामबाय थानांगौ। बे पेकेट खिग्रा पेकेट लाग्राया मोनसेयावनो 1000 लायो। बेफोर खरसखौबो दिहुननो हाला बायदि जाबाय आरो बेथ' बे दायो बेहा गोदोनायावबो
स्टिम सोनानै दोनदों बेखौ माने 3 मान्थ्सआवनो चेन्ज खालामबाय थानांगौ जायो बेखौ चेन्ज खालामाबाथाय बियो थानाय नंला आरो दासिम बेसे गोबाव जाखो बेबायदि? दासिम 2021 निफ्राय दायो 2026 जाबाय बिसिमहालागै दायो बियो माने क्लियार मोजां जायाखै आरो आं बिटिसि सरकार हाग्रामा सारनिफ्राय आङो अनसुंथाइ लुबैदों बेखौ ट्रिटमेन्टआव लांनो थाखाय हायोब्ला रायजो राजायाबो एसे अनसुंथाइ हरदो न'खरनिफ्रायथ' गोबां नायबोबाय गोबां लाख लाख थांबाय माने जेबो थाइसेबो सम्पति गैखाला बिजनेस गासैबो धंस जाजोब्बाय बे बेमारनि थाखायनो हाग्रामा सारखौ अननानै आंनिसिम हेफाजाब होगोन होननानै आङो खावलायनाय थाबाय गोजोन्थों। अलिनि बिदा बिथाङा गोबाव सम जाबाय बेबायदि केन्साराव गोग्लैनानै थानाया ओमफ्राय गोबां रांबो थांबाय बेनिखायनो आं दा मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जोंनि जिथु हाग्रामा सारनि जिथु गभर्नमेन्ट बे साइडनिफ्राय माने जोंनि प्रहलाद सार रिन्जय सार बिक्रम सार आरो बेबायदिनो कास्टम सार बिथांमोनहा जिहेतु एजुकेसननि मा होनो अनसुंथाइफोर होलागासिनो दं बेफोर होनायखौ नुनानै जेन आंबो सानदों आरो जेनेबा बिथांमोना जेन आंनि फंबायखौहाय माने अननानै जेन बिथांमोना जेन बिनि थाखायबो एसे अनसुंथाइ होयो आं बेखौहाय माने खावलायनो थाबाय बिथांमोनखौहाय एटलिस्ट बे 2021 निफ्राय जागायजेननानै दा 2021 निफ्राय स्टार्टिं जानानै आरो 2026 दासिम दंबाय थायो बेबायदिनो आरो बेबायदिनो बियो माने 2022 आवहाय जोङो बेखौहाय चेन्नाइ एप'ल हस्पिटालाव लांदोंमोन बेवहाय मथा मथि बहुद खरसा जादों बेवहाय माने फार्स्ट टाइमावनो जों जिहेतु 22L खौहाय जोङो माने गभर्नमेन्ट माबानो डाक्टारनो होनांदों आरो बेबायदि आरो बेबायदिनो चेकआप आरि लांबाय थानाय बहुद थांबाय नियारलि 50Lसो माने थांबाय आरो दासिम दा 50 लाखनि बारबाय हा हुबो गैला जेबो उफाय गैला दायो माने थैनायजों फैसाजों जाना दंबाय थायो बेबायदि अबस्था जानानै दं आरो बेनिखायनो आं खावलायदों आरो लोगोसे जोंहा दा डिपुटि चिफ दं सार रिहन दैमारि बिथाङाबो जेन जोंखौहाय गावनि मा होनो वकिल जिथु भटार्सजोंबो बिथाङा जेन अनसुंथाइ हरो आं बेखौ मोनसे खावलायनाय थाबाय आरो लोगोसे रायजो राजाफोर जेसेबांनाखि दङ बिथांमोना जेन अननानै बिनि थाखाय थाइसे थाइनैबाबो जेन मदद होयो आं बेखौबो खावलायनाय थाबाय बिनि थाखाय